जोंहा बिनानावनि एक्सनि हाबा लोगोफोर। बिनानाव। सुखुनि दिनावनो गाबलायबायसो। नङा, मानसिखौ ओरैनो गोसोखांबाय थायो थानायालाय, खिन्थु बिस्रानि न'आव फैनानै दिनै बोरैबा मोनदों आरोना। सुखुनि दिनाव बे गैया, बे थानायबा बिराद मोजां मोनो आरो मानसिया बिराद। आया हाबा जानो थांनो नागिरदों। आं थाङा। नमिया ओरै। हेलौ लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ। गिबियावनो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि सिगां मोनसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआनो जादों जोङो हाबा जानो थांनो नागिरदों बिनानावजों आंजों। ओमफ्राय आङो इन्ट्र' लानाय समावनो आइया फैनानै बेबायदि खुलुमबाय होननोनो ब्लग बानायनो हाबा जानो ख्लाब ख्लाब जालायो। बेफोरावनो थांनानै भिडिअ बानायाबा, नोंथांमोनजों शेयार खालामाबा अबावथो मोनबाय थानो ना लोगोफोर? आरो संनायनि भिडिअ खालामनोबो फैसा थाखा नांगौ ना। संनाय खावनायनि भिडिअ बानायनो ना मा बुङो नमि? आङो न'निफ्राय फैबाय, एकदमबारे हाजो गंसे गाखोनानै फैबाय। ओमफ्राय मेंबाय आरो जिरायबाय आं। ओमफ्राय जिरायनायावनो इन्ट्र'खौ लानानै दोननोसै सानबाय आरो आंबो हाबा जानो थांनो नागिरदों, नोंथांमोननोबो देखायनोसै आङो। जोंनि हाजोआवनो आरो लोगोफोर, जानला मोनलासो जोंनि हाजोआव माबायदि हाबा जायो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै। दा नोंथांमोना बासि हरनाङा जोंनि जायगाफोरखौ। एकदमबारे बिराद गोजौ गाखोनानै फैबाय आङो। जोंनिखिबो बैखि थांजायोमोन आरो, ओमफ्राय बिनानावजों जमा थांसै, ओरै थांसै होननानै गाखोबोबाय। ओमफ्राय मेंनानै जिरायबाय आं। बिदिब्ला लोगोफोर, नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आङो देखायलांसै नोंथांमोननो फारि फारियैनो। जोंहा बिनानावनि एक्सनि हाबा लोगोफोर। बिनानाव गेजेरनि होनदों। बिनानाव गेजेरनि हाबाया हाजोआव नालाय, गामियाव नालाय, बेनिखायनो न'आव गानबाय थानाय गानग्लिबाय थानाय दख'ना गाननानै फैबाय। बे नाय बिनानावाबो। ओमफ्राय ओरैनो गिफ्ट लाबाय फिसानो। माथो खालामनो आरो, गोरिब मानसि, दाम गोसानि गिफ्टबो होनो हाया। मबाइलखौबो मोनाखै। मानसिफ्रा साननो हागौ फिसालाखौ लाबोआलासे सिख्ला गोरलै बायदि फैदों होननानै। जोंहा फिसालाया फैनोनो नागिरा, थारमाने बायो बियो थाबायनो। ओमफ्राय उन्दैनिफ्रायनो गारिजों थांदावनो नालाय, बिफा थांबासो थांनो नागिरो। ओमफ्राय आंजोंबा फैफानो नागिरा आरो ओरै गोथां गोथां। लोगोफोर, जोंनि हाजो जायगाया मा मोजां, बार स्रो स्रो। नायदो आंनि सेहेराफोरखौ, उदैयानो जा गिदिर जाबाय। औ, मालायफ्रा मालाय हाबा जायै जायै फैजोब्बाय, जोंहा बेदरखौ मोनजानाय नंला दा, हारा हारासो मोनजासिगोन। बेलासेबाय दा, 4था जाबाय खोमा। खामानि मावगासिनो जोंहा, न'आवबो खामानि सोलिगासिनो। ओमफ्राय ओंखाम ओंख्रि खुरनानै होनानै, सुनानै, बिदिनो साफा सुफा खालामनानै न' बोरायखौ फोसाबगासिनो आरो लोगोफोर। जोंहा न' गोदान फैनो हाखाया नालाय, न' बोरायखौनो रिपेयारिं खालामबाय थायो बोसोरै बोसोरै। बिनिनो एसे गोबाव जाबाय, दा थांनोसै। मालाय नमिया मबाइल गोदान मोनबाय। लामा ससे ओइ औवा हाबायाव जोब्बाय नामा? बेनोथ' सानाव बेरदांजां जाखानाय ना, ओंखायनो थिखांनो हाया। हजमानो जाबावसो। ओमफ्राय ओरैजाय थांगौमोन आरो लोगोफोर, बिराद सिगां सिख्ला आप डाउन खेबब्रैसो गाखोखायोमोन आं। डाइरेक्ट गरसुक मोनहैयो बिखि थांबाथाय। ओरैजाय फैनानै एथबां खस्थ' थानानै देरनाय जों लोगोफोर, दाबो खस्थ'आनो नै हाजोआव थानानै थैनांसिगोन। ओमफ्राय नै बिखि थांनांगौ लामाया। थांगासिनो नै सानै लोगो मोनबाय लामायाव नांगौ। मिनिलायदों। हाजो सिख्लाफ्रा नायथारा। नायहरदों। लेबेलफ्रा सुन्दुरि सुन्दुरि गोजाना, लाजि मालाय मोखांखौ देखायनो। जों आरो नाब्ले नुब्ले हाराव हाथाव, नै हारायानो हाथायानो बारगं बारगं। ओरै उन्दुलाय, ओरै उन्दुलाय। लोगोफोर, बै गोजा गोजा नुहुरनाया बेनो हाबाया। सल' दामगासिनो। नमे नमे हाबा मोनजासिगोन, माबायदि मोनदों? 200 এক গ্লাস আছে, ফটাফট যা। सल'खौ बन्द' खालामथ'ब्रा रायलायो नै बियो हौवा गोदाननि बिब' ओइ मा ओमफ्राय आंहा एथ' नायलाय जौ लोंनायखाय बुंनाय बायदि मोनबाय नामा जाखो नों आंखौ? बुवाखैहाय जुमाय लोंनाय बुंनाया जायो नामा ना? अमा जानासो नाय अमा ओइ बारा रायलायनाङा गाज्रि जागोन मबाइला। नै बियो हिनजाव गोदाननि बिब' आंनि उन्दैसो आरो बिनानावसो। हिनजाव गोदाननि ना हौवा गोदाननि? अ हौवा गोदाननि बावदों। माबायाव क'क्राझाराव हाबा जाहैदों। क'क्राझारमोन ना? दिनैसो लोगो मोनदों। ओरै हौवा गोदाननि बिफा दादि खर' गुरलायदों। ओइ जायाखैलै ओरै खालामदों। हाबायानो जायाखैनो। हराव जाहैगोन खोमा। ओइ सालाबा मिनिग्रोखांलाय। दरा गोदानखौ नाय माबा मोखां खुगाजों खाथेजोबो दरा गोदानखौ। अ हौवा गोदाननि मिथर। जादों। दे बिकास खुगाया। बर'ना आगैया? हा? माथो हारसानो। दा जागोन दे बियानि। खुलुमबाय। मा ओइ जिरायनो बुङा बिब'खौबो। हाबा जाग्राफ्रा नै माबायदि मोनदों हाबा मोनजानानै? मोजां मोनदों। मोजां। दे सासे सासे खिथाब्रा नुवाना। दे हाबा नायला। मानोथो एथ' थाब मा? ए बा आसि बिमायाबो गावजोबनाय जाखो मिनि खेबसे मिनियाला स्माइल। दे मोसा मा मानबायलाबायखो। मा खबर? माबायदि मोनदों? खिथानानै होजालाय नामा? साहा लोंनोसै लोगोफोर, लाल साहा ओमफ्राय मुरि। नै बेयो हौवा गोदाननि बिबै। ओइ सोर खावब्लाबलानाय नायनि। ए लाजिथाराय गन्थंआनो गैया इया। दख'ना गोजाम गाननानै हाबा जानो फैदों। नै जोंहा फंबाय एक्टरा। रुपानि माला आलायलायदों हिनजाव। बोरमा सिखाव। मबाइल। मा खबर? मा एसे लेभेल गथ'आ? आंनो फेदेरबाय आंखौनो नाया। आंनो बामबाय। आंनो बामनानै फेदेरबाय। ओइ हौवा गोदाननि बिगुमै। गुफुर ना मानसिया गुफुर ना। खालामाखै, ओंखाम जाथ'वाखै। दा मोनायावसो हाबा दानगोन आरो दा हाबा दानगोन। गामिनि मानसिफोर फैगासिनो, मेगना जोंदों खोमालाय फैदों। मोनाबाय, खोमसियानो जाबाय दे। ओइ, अन्थायाव थांनोसै। बे माथो बान्दा कबि दानसै। र' ओइ, बिथांनि नामानो बान्दा कबि। जोंनि गामियाव हाजोआव बिराद जाद जाद नाम दंखायो, बान्दा कबि बेखेला। आरो जों सिगाङो हाबा जायियाव नैबे अन्थायाव जिरायफैबाय थायोमोन आरो दिनै जायनिबा हाबा जादों, बिनि बिब' सासे दंबावोमोन आरो माइदां होननाय। दा बियो बे बुहुमाव गैला, गोमालांबाय आरो ओमफ्राय बिनिनो उन्दै सासे थालांदों। बिराद दुखु मोनो बेखौ गोसोखांबाथाय। बिब' सासे गेदेर दंमोन आरो बयनिख्रुइ देरसिन बेनोमोन। ओमफ्राय दिनै हाबा जानाया गेजेर हौवासा सासेल', ओमफ्राय बिब' सासे दंबावो, ओमफ्राय बिनानाव सासे दं। बिसोर साब्रैमोन आरो बिब' देरसिना गैला बे बुहुमाव। जि गोसोखांबाथाय गाबनो ओंखारो आङो दाबो। जों बिराद लोगोमोन आरो बिसोरनाव फैनानै, ओमफ्राय जों बे अन्थायावनो रायलायबाय थायोमोन, जिरायबाय थायोमोन। गाबनो ओंखारलायबाय आङो बुंनानै। खामा खामा, सुखुनि दिनाव दुखुखौ लाबोनाङा। गोबावजों बिस्रा न'आव फैदों नालाय, बेखायनो गोसोखांदों आङो। बिराद मोजां लोगोमोन आरो जोङो, बेनिखायनो गथ' जोनोम होनानै मास गथ'आ मास मोननै मोनथामल' जादोंमोन आरो बेयावनो जिउ गोमालांबाय बिसोरा। गाबबाय। जों बिराद लोगोमोन। आं आलासि गाबनो ओंखारनाया मा खालामनो आरो ना लोगोफोर, मानसिनि जिउ जोंबा मा समाव मा जायो रावखौबो मिथिया हमनानै। सुखुनि दिनावनो गाबलायबायसो। नङा, मानसिखौ ओरैनो गोसोखांबाय थायो थानायालाय, खिन्थु बिस्रानि न'आव फैनानै दिनै बोरैबा मोनदों आरो ना। सुखुनि दिनाव बे गैया, बे थानायबा बिराद मोजां मोनो आरो मानसिया बिराद। गाबै गाबै जिरायलायबाय अन्थायाव, नै दाबो गाबबाय थादों। ओंखाम जानोसै लोगोफोर नै। मोजां मोनबाय। लक्ष्मी माजों अबे बेदरा दे दा नै जोंना फुलकबि मादैया ओंखाम रानदों। ऐ खेबनाबो दोनखानोसै आंहा। थांसै दे नानि, मालाबा बेरायनो थांगोन दे। আজি যাম। ओरै खालामबानो मोनो, बेरायनो थांनांगौ। ओरै जाबावलायो सोरबा खोनाया, खोनानाय नङा। दे होमबा था दे। जि मोजांखा गथ'आ, बिदाया बेलेग इहा बेलेगखा। नै बाबुआ गुरा। नै खै सासे दे। दे नालाय नायानो आइनो। नो लोगोफोर, आङो दहायो जाय लोगोनि बाथ्रा बुंनानै गाबबाय थादोंमोन, बे लोगोनिनो फिसाला आरो बियो अन्थाव बाथाव गथ'आ दा बोसोरब्रैयानो जाबाय। बिमाया गोरलैयावनो गोमालांदों बेसेरा, बिबैयानो फेदेरबाय आरो दा बोसोरब्रैयानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना साननाङा आरो आंखौ एक्टिं खालामदों ओरैनो भिडिअआव ओरैनो गाबफ्लादों होननानै। आङो बिराद गोसो गोरबोजोंसो दुखु मोनदों आरो गोसोखांनानै बिसोरनि न'आव थांनानै माबा बेखौ बोरैबा गैयिखाय थारमाने सिगां बिराद लोगोमोन नालाय जोङो, बेनिखायनो बेखौ नुयिखाय बिराद गोसोखांनानै नाम लाफ्लांनानै गाबनो ओंखारदों आरो आं। बे जेब्ला गोमालांदोंमोन होमबाना बे हाजोआव लाबोआखै नालाय हौवानि न'आवसो बिदिनो नियमखौ खालामनाय जादों। थैनायावबो नुवासै बेसेरा, ओमफ्राय बिदिनो गोसोखांनानै गाबफ्लांबाय आरो आङो। लोगोफोर मोनफैबाय बाथौ मन्दिर, आइमोना दोनफैदों ससे नै। ओमफ्राय गाबोन गणेश फुजा नालाय नै बेयाव जोंनि बैखै गणेश फुजा जायो, गेटआव नै लाइट लगायदों सासे। ओमफ्राय चिप्स लुगैदों दोननो फैनायनि चिप्स जानो नागिरदों बिमाया जोंना। मा चिप्स? गरम जुस लोंनो नागिरदों।